मोनसे नखर जेराव साख्रि मोननायजों खुसियानो खुसि। सासे नङा खेबसेयैनो सानै जावजा बिदा फंबाया खाफालाव नांदों फरेस्ट ग्रेड 1 नि साख्रि। नैबे सावगारियाव नुनाय सानै जावजा बिदा फंबायनि मुङा बिबुंसा बर' आरो बिबारसा बर'। बिमा बिफानि जोथोन लाखिनाय आरो मदद होनायाव दिनै आसाम सरकारनि फरेस्ट ग्रेड 1 आनजादाव उथ्रिसारनो हाबाय। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय 2 नं सैबारि गामिनि बिफा गणेशलाल बर' आरो बिमा बानेश्वरी बर'नि जावजा फिसाज्लामोन बिबुंसा बर' आरो बिबारसा बर'आ। बिसोर सानै जावजा बिदा फंबाय फरेस्ट ग्रेड 1 नि साख्रियाव सायख'जानानै दायो गोसोखौ जोबोरै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।